बे समाव अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आङो बे समाव दिनैनि नैबे समाव आङो बहुद माने गावखौनो रंजानाय मोन्दों, गोसोआ गोजोननाय मोन्दों आरो बे रंजानाय गोसोखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार बानायनो लुबैदों। मानो होनबा दिनैनि नैबे समाव गोबाव समनिफ्रायनो आङो इउटुब चेनेलाव माखासे खामानि मावनानै जिहेथु खस्थ' बानाय बिनि फिथाइखौ आं मोनाखैमोन, नाथाय नैबे समाव आं दिनैनि समाव बेखौ आं मोनबाय। नोंथांमोननोबो आं खोन्थानो नागिरदों। गुगल एडसेन्स कड जिहेथु गुगोलनिफ्राय फैयो, आं दिनै बेखौ मोनबाय। बिनि थाखाय आङो जोबोद रंजानाय मोन्दों। जिहेथु उननि समाव आङो मोजांनिफ्राय मोजां आं खामानि मावलांबाय थानो हासिगोन इउटुबाव। बे मोनसे आंनो थुलुंगाखां होदों आरो बेखौ मोनहोनायनि गुबै बिहोमाया नायगिरि गासैबो नोंथांमोननि अननाय आरो नायनायजों आं दिनै बे थाखोसिम आं सफैनो हादों। आं बिनि थाखाय नोंथांमोन गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथारै आङो खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय। गोजोननाय नांदों। दिनैसो नैबे गुगल एडसेन्स क'डआ आंनाव सफैदों। मैयानो सफैदोंमोन बे, आं दिनै बेखौ कालेक्ट बानायबाय। दा नैबे समाव आं बेखौ 18 अक्ट' जुन खालिनो आं एप्लाइ बानायदोंमोन। बियो दिनैसो आं बेखौ कालेक्ट बानायनो हादों। जिहेथु 2 सप्ता लादों, 2 उइक्स लादों बेखौ सफैनो थाखाय, बे गुगल एडसेन्स क'डखौ सफैनो थाखाय। दा जोबोर गोजोननाय मोन्दों। 2014 मायथाइनिफ्रायनो आं इउटुबखौ सालायदोंमोन, नाथाय माखासे आङो बिजि जानायनि जाहोनाव आं मोजाङै मोजां बिदि कन्टेन्ट लाबोनो हायाखैमोन। बिनि थाखाय आङो नैबे थाखोसिम आं सहैनो हायाखैमोन। दिनैसो आङो गुगल एडसेन्स क'डखौ मोन्दों आरो एबारनिफ्राय आं मोजाङै मोजां आंनि चेनेलनि राहायै बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आं माखासे मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो नाजासिगोन। माखासे जोंनि बर'नि जारिमिनारि थावनि आरो माखासे मोजां जायगा बेफोरखौ आं दिन्थिनो लांनो नाजागोन नोंथांमोननि सिगाङाव। आङो बेखौ दिनै माबायदि बेखौ सेलेब्रेट बानायनो लुबैदों, आं बिनि गुबै हमदांनो हायाखै। आं मारै सेलेब्रेट बानायगोन आं बेखौ बारा हमदांनो हायाखै। ना केक हानानै सेलेब्रेट बानायगोन ना माजों बानायगोन, माने नायगिरि नोंथांमोना एसे कमेन्ट्स बानायहर माबायदि सेलेब्रेट बानायबा मोजां जागोन। जिहेथु बेवहाय गासैबो नोंथांमोननि बिहोमा दं आरो नोंथांमोननि बिहोमाखौ आं अरायसम गोसोआव लानानै नैबे इउटुबनि माखासे खामानि आं मावलांबाय थागोन। माखासे मोजां कन्टेन्ट भिडिअ आं लाबोबाय थागोन। जामारो खस्थ' जाया नङा, गासैबो भिडिअ इउटुब सालायग्राफ्रानो खस्थ' जायो। जिहेथु माने मोजां कन्टेन्ट लाबोनो थाखाय गोबां नों ट्रेभेलिं बानायनांगौ जायो, गोबां नों लगिं बानायनांगौ जायो, बायदिसिना मोजां जायगायाव थांनांगौ जायो। जिहेथु नायग्रा बिथांमोननोबो मोजाङै मोजां नायहोनो हानाय बेबायदि खालामनांगौ जायो। जायखिजाया आं बे रंजानायखौ, बे गोजोननायखौ नोंथांमोननो आं शेयार बानायबाय। शेयार बानायनायनि जाहोनानो जादों बेवहाय नायगिरि नोंथांमोनाबो बिहोमा दङ, नोंथांमोननि आंनि सापर्ट दं। आं इयुनावबो मोजां बेबायदि खालामलांनो नाजाबाय थागोन। जेब्लायबो हारिनि मोजांनि माखासे नुथायफोरखौ आं दिन्थिलांनो नाजागोन। बे समाव नोंथांमोनखौ गोजोननाय जासिदों। आङो दिनै गुवाहाटि थांगोन। गुवाहाटि थांनानै ओरै तामुलपुर थांगोन, गाबोन तामुलपुर सहैगोन। तामुलपुरनिफ्राय क'क्राझार आं सहैगोन। क'क्राझाराव एसे गोबावानो थागोन आं, 20 दिनसो थानो हागौ। बेयावहाय थानानै माखासे जारिमिन जायगाखौ आं नागिरगोन। गोबां जारिमिन जायगा बिदि नायगिदिंनो बिराद गोसो दङ, नाथाय माखासे रांखावरिनि प्रब्लेमनि जाहोनाव माने बिदि गिदिंनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव। जायखिजाया बेसेबां हायो नाजाथाबनाय थाबा जाफुङो। नंगौ, बे नाजाथाबनायखौ आं एबारनिफ्राय मावलांबाय थानो हासिगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बे समाव नायगिरि नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। जाहाथे फैगोन समावबो आंनि माखासे भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो आंखौ बेबायदिनो थुलुंगा होबाय थागोन होननानै मिजिंथिनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।